मैदेर फैयो मैदेर हादानाव मैदेर फैयो दसे रेस्ट लालायबाय जोङो गोजौआव मोनफैनानै नै आब' रिंकिखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना आङो खुलुमबाय बयनिसिमबो हेलो एवरीवन वेलकम बैक टू द चैनल दिस इज दैमु भिडिअ क्रिएटर लोगोफोर जोङो दिनै हरसे मैया माने मानासाव बेरायना फैबाय ओमफ्राय दा रुम मोननै लादोंमोन नालाय जोङो सयजन ओमफ्राय साथाम रुम मोनसेयाव साथाम उन्दुबाय ओमफ्राय दायो बेरायनोसै आरोना क'क्राझाराव बिराद अखा फुंनिफ्रायनो ओंखारनो हायाखैमोन नै दासो ओंखारनोसै 8:30 जाबाय दां ना टाइमा पुरा बेग बानायनानै रेडि जाजोब्बाय अबाव बेरायहैगोन दा मिथिसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ सोरनाव आब' फुजिनियाव थ' जों दा थांनो ओंखारबाय नै सन्जया बेग सोबाय माखासेफ्रा गारियाव गाखोजोब्बायानो नै इथिं तुरुना गाखोसिगोन बेबो इथिं सिगाङाव दं दे मोजां माबा खालामदो बेगा थांसै दे खोबदो अबाव मोनहैयो आदायासो मिथिसिगोन जोंखौ बहा लाङो आदा अबाव लांगोन दिनैलाय हा बावखुंग्रियाव क'क्राझार बेरायनोसै दिनै चलो दा गाखोबाय गारियाव आरामनो बबेथिं मोनहैयो मिथिथ'ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थ' लोगोफोर जों दा माने क'क्राझार रेलवे स्टेसनाव फैदों आरो ओमफ्राय आब' रिंकिखौ लोगो हमलांनो होननानै फैदों दसे लोगो हमलांसै दायो नै क'क्राझार रेलवे स्टेसन बेनि उनाव जोङो दा बावखुंग्रि हाजो गाखोहैनोसै नै आब' रिंकिखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना आङो खुलुमबाय बयनिसिमबो जों ओरैनो फनाव रायज्लायबाय थानाय जायो लोगो हमलायफेराखैमोन दिनै लोगो हमलायबाय ओमफ्राय आब'आ सुथि गैया नामा दायो बैसागोनि लाबा मोनो ओमफ्राय दा इलेक्सन खाथिबो जाबायना बन्द' जाना दंथ'यो सुटिया ओरैनो इमारजेन्सि जाथारबा मोनो आरो ओरैनोथ' शुटिंबो बानायबाय थानाय जायोना बेफोराव सुटि लानाय जायो नामा औ आंथ' ओरैनोथ' एभेलेबेलथ' बानायखाया शुटिंखौबो ओरैनो जेब्ला खालामो बोसोराव मोनसे मोननै होनबा सुटि लाना खालामनाय जायो आरो दे मोजां नांबाय आब'खौ लोगो मोननानै दिनै थेंक इउ आंबो फार्स्ट टाइम दैमु फंबायखौहाय लोगो मोननाया ओरैनो मेसेजफ्राव रायज्लायनाय जायोमोन आरोना बिराद इन्टारटेन खालामो ना नायो आङो मोजां मोनो नायनानै आब'निखौबो नायबाय थायो आंबो बाक्सानिमोन ना उदालगुरिनिसोमोन ना ए बावलायलांबाय लोगो मोनलायफेरनाय जायाना दिनैसो फार्स्ट टाइम हाजो गाखोनो फैदों नामा हाजो गाखोनो फैदों आं दिनैसो थांनो नागिरबाय गाबोनसो संक्रान्ति नामा गाबोनसो बयबो जों माने फैफेरा नालाय बेहाय बावखुंग्रियाव बोसोरै माने फैनो होननानै सानो ओमफ्राय फैफेरनाय जायाखै ओरैनोलाय बिथिं फैनाय बायदि गोसोआव दङ हाजो गाखोनो फैफेराखै बेरायनोलाय फैबाय ओरैनो होमबालाय आं सोरखौबासो नुदोंमोन नामा दे होमबा लोगोफोर दे बयबो सापर्ट खालामबानो जाबाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय था ओरैनोथ' बुरजा जाखाबाय होनदां ना जाबाय साबसक्राइबारा चेनेलाबो मोननै दं दां चेनेला मोनथाम दङ टेकनिकेल पात्ता मोनख'लायलाङा माने माबा बिदिनो सोरनाबा स्ट्राइक फैयो नालाय मनिटाइज बोरैहाय एप्लाइ खालामो बेफोरनि फारसे टेकनिकेलबो फोरोंनाय जायो आरो जायफोरा नायो मिथिखायोआनो आं नुदों जायखिजाया ओमफ्राय चेनेला फार्स्ट चेनेल ना सेकेन्ड चेनेल जेबो थाल लाया आरो नुयो नालाय नायो बिदिनो माब्लाबा मोसानायफोरखौबो सर्टस भिडिअफ्रा इन्ट्रेस्ट खालामना मालाय इन्सटाग्रामफ्राव होनाय जायो आरो इन्सटाग्रामखौथ' आं नुसनबावाखै बे सर्टस भिडिअफोरा मोसानाया बिराद मोसानो रोङो माथो माबायाबो मोसायो आगे हाम्पियाबो मालाय गानबो खनलायबावोसो दे मोजां नांबाय बयनिसिमबो लाभ इउ भाई साहब कुछ ज्यादा नहीं हो गया फाइनालि जों दा बावखुंग्रि हाजो खाथियाव मोनफैबाय बेनिफ्राय MCLAफोर थाग्रा हस्टेल जाथ'वाखै बिराद मोजां जायगाया बिबार गायदों नै बेहाय वाव बरिया जायगाया बिराद मोजां समायो माखो MCLA जाबा थाबैनो मोनगोन जों हाबैना नायनि र' सिङाव माबायदि जाजोबथ'वाखै खोमा अपेनिं जाबाय नामाथाय बरिया नुदों जायगाखौ राजा रानि तुरुन बिदि लुनो गोसो दंना गैया नोंलाय फैगोन जोनोमावसो लुनो हासिगोन जोङो आरो खनसे उजिबावा जों दा नै बावखुंग्रि हाजो मोनफैबायखौनो होनदो दसे उनाव गाखोनोसै गासिबो देलायजोब्बाय
बावखुंग्रि हाजो गाखोनो थाखाय गामसा गानबाय ओमफ्राय बावखुंग्रि हाजो गाखोनोसै दिनै फार्स्ट टाइम नै लोगोफोरजों दा गामसा गानबाय ओमफ्राय हाजो गाखोनोसै आरोना रेडि जाबाय जोङो हाजो गाखोनो थाखाय आसोलफ्रा गामसा लाबोआखै लंपेन्ट गाननानै गाखोनो दा मिथिगोन बिसोरो लंपेन्ट गाननायनि मस्लाखौ दाहाय नैथिं गामसा गानगासिनो दं आदाया गामसा गानफेरा वा हेन्डसामफ्रा हाजो गाखोनोसै ना बावखुंग्रि जों दा हाजो गाखोनो थांगासिनो दं नै गोजानथारलै हाजोआ प्रग्राम जानाय जायगासिम ओमफ्राय जों दा नै बावखुंग्रि नै बुलायलायनाय खेला जादों आंबो फार्स्ट टाइम आरोना देग्लायसो गाखोनोसै दायो दसे उनाव बिराद गरम बावखुंग्रि सिख्लायाव फट' लादों नै मादैमोना हाजो गाखोलांसै जों दा बेनिफ्रायनो स्टार्ट जाहांबाय आरोना गोजौ जाहांबाय हाजोआ गाखोलांसै दायो अन्थाइ अनला शिब मन्दिर गाखोजेनबाय दैज्लाङावथ' फुरा हाग्रा जानानै थाजोबबियो मेसेङावहाय सावनानै होदो आरोना लांदां जाजोब्बाय दा आवगायगासिनो बायख्ला बुइख्ला अन्थाइ गोजा फार्स्ट टाइम जोङो देग्लाय नै ससे फैबानो हां थिफु थिफु जालायो गाखोबाय थाग्राफ्रासो हायो जों आगोलाव मेरला गाखोखांबाय जों बिदियाव बन लायग्रासोमोन गोदो हाजोआव गाखोथाराबाथाय गाखोनो हाया आरोना मेंबाय नामा आयंमोना मेंथ'बाय गोजौआव गाखोना फैबाय गाखोजोबथारबाय ना गाखोजोबथारासै ए दे होनबालाय जोंबो गाखोलांसै माथो नारख्लाय हरफिननाय बायदि मोनलायलायो फैनायाव बेलेगजों लामा दंदां बेजोंनो लागाव बङाइगाव गरम नुवाखै दै लाना फैबावदों गोजौआव दै लाना फैदोंब्रा ओइ नै दै बथल लागाव गोजौ दंथारबावो माथो नाहरदो गाखोलांबावनोसै गोजौआव वा मोनफैग्रोबाय माथोलाय गोलोमजोब्बाय लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे दसे रेस्ट लालायबाय जोङो गोजौआव मोनफैनानै भिउखौ नायनो हागोन नोंथांमोना नै बिराद बरिया ओइ नोरै क'क्राझार टाउन नैबे नुहुरनाया MCLA MLA फोर थाग्रा बिल्डिं गोदान बानायनाया ए नंगौ दे नायबाय थायो गोजोननाय मोनबाय मा नाम मोनलाय बुरि नामा बुरि ना हामफे नायबाय थायो सिनायदोंना आयं गथ'आ औ धनिष्का अबेनि आयंमोनालाय ओइ साफागुरि ए साफागुरि नैबे बङाइगाव ना बङाइगाव बै साफागुरिया रौमारि आरो थिगानो दे बोसोरै फैबाय थाखायोना आयंमोना बोसोरनै जाबाय नै ए ओमफ्राय हागोन ना हालाथाय बुरिबा हागोन दे हाबावगोन ओरैनो आयं बे बावखुंग्रि हाजो गाखोनायनि कारना मानि थाखाय गाखोनाय जायो बेखौ जेनेबा होनदां मा जेनेबा माबा दं बेखौ गाखो मिथिजोबा ना हाजो गाखोबा मोजां जायोनो जेनेबा बिस बेदेना खारोनो होननानैसो फैदों एक्सारसाइज हान्थु हाला सागायो खोमा होननानै फैदों जों ए माने गोजान गोजाननिफ्राय फैयो नालाय बेवहाय हाजो गाखोनो थाखाय ओमफ्राय मानि थाखाय फैनाय जायो बेखौ आं मोजां मिथियाखै आरो ओंखायनो सोंनाय जादों आरो आयंमोनाव
मोनथिया अ बारा फैजाबाय आंबो देग्लायसो फार्स्ट टाइम फैदों नालाय थ' होमबालाय दा गोरोंफोरनाव मिथिनायफोरनाव सोंसै फोरनि जाफुङो खोमा होनना फैबाय जों नानिमोना गाखांबाय ने दे देहा सक्तिफोर औ गाखोनांगौ हाराफोर गेदा गुदा जानानै थानायफ्रा सिदा जागोन ना आयं औ औ खारस्राफिनजोब्बाय औ औ गाखोनांगौ नोंसोरलाय मादैमोना गाखांबाय रेस्ट लादों आरो ने मेंबायना मेङो नै फंबायमोनाबो अबेनि राजामोना फारुगुरा ए खाथिनिसो माथो ने थांनि र' फैबाय था आयं नोंस्रा फास्ट ट्रेकिं गाखोना फैबाय नामा आयंमोना एक्ट्रेसखौ लाबाखै आयं अ दे गोजोननाय मोनबाय आयं अबेनि आयंमोनालाय बरमा अ जोंना उदालगुरि माजबाद नैथिं नानिमोना गाखांबाय ना लाजिदों नामा नोंसोरलाय सेंग्राफोरखौ लाबोफायाखै गाबोन बांसिन जागोन मोनसिगोनानो बारा गोजान गैला जोहोलावफोरखौ मानो लाबाखै नोंसोरलाय गैया नामा मोजाङानो दे अबेनि क'क्राझारालाय बेनिनोखाना ए क'क्राझारनिखा अ थिगानो दे औ गाबोन आरो न'आव मोसौ थुखैनांगोन ना गाबोन सोलाबनाय नंलादां दा मोनानो खारनांसिगोन जोङो गोजानबो ना जोंना उदालगुरियावसो गाखोजोबनो हासिगोन जों बारा गोजान गैला ससेल'सै बिराद मेङो आरोना मन्दिरानो मन्दिर गोजा गोजौआव हाजो सा सा मिस्टार तरुन लास्ट जाबोदों बियो थ' मोननोसै बावखुंग्रि सिख्लाखौ फाइनालि टप भिउआव मोनफैबाय जों दा बारा गोजान गैला नै अन्थाइ दं गोजौआव मन्दिर दं नै बिथिं मन्दिरानो गोजा गासिबो नै शिब मन्दिर बावखुंग्रिनि बिथिं दं मन्दिर जों र' बिजौआव थांबावनि गाखोजोब्बाय जोङो कमप्लिट देग्लाय इयारनिया साफाखारा फैगोन बोसोराव गाखोबावगोन दा बिराद खस्थ' खालामबाय 3 इयार्स गाखोजोबनांगौनो आरोना खुलुमगासिनो नै जोंबो खुलुमनानै थांसै मोनफैजोब्बाय नालाय बिजौआव बै अन्थाइयाव गाखोहैबावगोन र' अन्थाइ दं बैथिं मन्दिराव खुलुमखांबाय जोङो ओंखाम जाबोखायाखै रुटि गांसे गांसेल' जाबोदों ना बिराद ओंखाम उखैबाय दायो थांनानै जाहैनोसै हायना हटेलाव हायना हटेलाव जाहैगोन जों दा सबसे टपाव मोनफैबाय जों दा मायाव फैदों नोंसोरलाय हा बेहायनो ना माला फैनाय मैया गारि लाबोदों ना थिगानो बाइकजोंनो मोजांलै ओमफ्राय ओंखारलांथ'वा बेयाव मन्दिर दं आरोना बाथौ मन्दिर जाजोबथ'वाखै सिजौल' गायनानै दोनदों माइनाव न' गोजौ थांबावनाय दं बेनो टप बेनिफ्राय आरो जौसिन हाजो गैला क'क्राझार एरियायाव बेनो जौसिना आयं हाजोआ बिनिफ्राय गैला खोमा क'क्राझार एरियायाव गोजौसिन हाजो ना दङ ए बावखुंग्रि एरियायाव बे जौसिन आरोना हाजोआ औ अन्थाइयाबो बिराद गिदिरखा न'जों समान देग्लाय बोसोरसेनिया बेयावनो जोबथ'बाय आरोना खालमासि नायनोसै
मोनफैना मोनफैया ना आदा बोसोरथाम गाखोनांगौ जाहैदों आरो कन्टिनिउ बोसोरथाम गाखोबासो माने साननायफ्रा जाफुंजोबो गाखोलांदो 1 किल'मिटारल'सै हागोन आरो गाखोजोबाबा नोंस्रा जानाय नङाना गाखोनो फैनाया गाखोलांदो दे इउटुबफ्राव ना गाखोजोबाबा साननायफ्रा फुरा जायानो बावनासार गुदुं नायनो थांगासिनो जों दा नै इथिं बावनासार दङ बिथिंबा गुदुं बावना गुदुं माथिंलै दंबायबायसिनामाब्रा बहा थाजोबखो बिसोर दा बावनाया गोथौथारलै बावनासार गुदुङा बम गावना हरबा ओंखारबोगोन नामाब्रा फैलाय गोदो थायोमोनदां माथो खुरै सुरै दङ अबेथिं गुदुङालाय हा अबेजों गाखोलांथारबावनांगौसो होथेबाय गुदुंखौ अ नैबेयाव माबा लिरनाय दं माथो नै बावनासार न'सा आदसा बावनासार थामारोमोन नै बावनासार गुदुं बरियाथार दे टार्जेन नामा हाग्रा बिलाइ गाननानैसो माबानांगौ हरैहाय बरिया जादों नै फैलांगा जानो फ्रियावनो पार्कआव थांलायनांगौ टिकेट दानलायनांगौ गोनांथि गैया नै बावनासार न'साया फुजा हैनानै दोनजोबदों नै सिङाव सिलथार वाव गुदुङा एफा बिथोराव फुजा हैनानै दोनबायना तपस्या खालामदों इयाव सोरबा नै सिख्लाफोरनिफ्राय स्प्राइट मोनलोंसिगोन स्प्राइट मेथाइबो ने नैबे आबौआ फैदों आबौआ अबेनिमोनलाय आङो बङाइनि ए नैबे बङाइनि ना नोंबो बिसिनाव नोंसिनाव नैबे जोंनि जायगानिखा गाखोलांजोबथाराबा साननाया फुरा जायानो सिगिबाय थायो जोंखौ ओमफ्राय गालिलायदोलै गोलाव जानानै दुरलां खनसेनो मोनहैखागोन मोर एक्स किता सब लग पालो आरो আজি হা চেনেলৰ নামটো বি চেনেল সাবস্ক্রাইব কৰিবি এটাই কৰি দি ডান্স কৰিছে না নাই আজি ডান্স কৰিছে কৰিলে ক'ত ঘৰ তোমাৰ আমাৰ ঘৰ এই যে কোকৰাঝাৰতে না হয় দেবৰগাঁও আমাৰটো ওদালগুৰি দৰং ওদালগুৰি যোৱাকালি আহিছোঁ আমি ঠিক আছে যাওঁ হা ভাগৰ লাগিল নেকি ভণ্টি ভাগৰ লাগিল अन्थाइया रुद्रलाङो ना मैदेर फैयो मैदेर हादानाव मैदेर फैयो मैदेर दंनो गोजौआव गाखोनो हाला सोर सोर फैदों नै माबा दैदेन बिब' नामा सिनायनाय मोन सासेयालाय बन्दुआ गाहायाव जोंहा गाखोना फैखांबाय गाखोजोबनो हाबासो माबा जायोनो माथो साननायफ्रा फुरा जायोनो गाखोखांना फैबाय जोङो गाखोलां लासै जिराय बेसे गोथौ गाखोबावनांगौथाय बेसे गोजौ दंबा दंजा गैयाबा गबजा नोंसोरना
Hei Bundu, मोजां खबरा? Sure, Buria. दे हेपि बैसागु Happy Baisago. एडभान्स माने नांबायानो न' Namanya Kabar Songrandi. दे दिनै फार्स्ट टाइम ना फैबाय थाखायो नोंसोरलाय सिगां फैबाय थाख Deglaiहाय दिनै फार्स्ट. अ देग्लाय दिनै फार्स्ट टाइम ना देग्लायसो फार्स्ट टाइम नोङो औ बोरै बुरियालाय बुरिखौ लाफायासै खालमासि लाबोनोसै गाखोनो इन्ट्रेस्ट नोंना मेसेजआ बेनोमोन नामा दे गाखोलांजोबदो जोंहा गाखोना फैखांबाय दे बिसिम गाखोनो नोंसोरलाय जोङो थांजोब्बाय बिजौसिम मन्दिर दंना गोजौआव बिसिम थांबाय जों दे थांबाय था मोजां मोनबाय लोगो औ दे भिडिअ जादों र' गाखोयासै नोंसोरा आयंमोना गाखोयासै दसेल' गाखोबाय ए फुरा खालामजोबासै आरो फुरा खालायदोंमोन ओमफ्राय ससे गाखोनानै फैफिनबाय माइब्रा दसजना थांबाय साथामा थालांबाय माइब्रा रोसिसो लोंबाय नामा नोंसोरो नोंसोरनि फार्स्ट मोननै आपखौ हायासै ना माइब्रा दंना गैया नानिमोन माइब्रा गैया माइब्रा फाननांगौ दा फाननो मोना ए लोगोफोर जों दा नै क'क्राझार मेन टाउनाव दङ हायनायाव ओंखाम जानोसै बिराद ओंखाम उखैबाय फुंनिफ्रायनो बावखुंग्रि हाजो गाखोना फैबाय बेनिफ्राय आब' फुजिनि हेलौ लेडिसआव हाबफैनो एसे माबा माबि लांफानोसै आङो दा नै हायनायाव थांगासिनो दङ हायना हायना मोजां मोननायनि हटेलाव थांगासिनो जों दा सनजयआथ' ओंखाम उखैनाया बिबुआनो लावथाबजोब्बायनो सनजय दिस इज हायना हटेल अमा बेदर अमा बिबु जालांसै जोङो हायना हटेलाव जाखावनोसै अमाया ग्रेभिल' मा बे मुसुक दं ग्रेभि मोनफैबाय नै खोमा हायनायाव जानोसै जों दा सासेया आखाइ सुवालासिनो जाबाय नामालै नोंलाय हा मा ओंख्रिलै नारजि अमा ओमफ्राय सबाय पापर भाजा ओमफ्राय आलु भाजा लेस्रा आरो नैथिं थाइबें पापर ना बाथोनबो दं दे जानोसै जोङो सानसे बावखुंग्रि हाजो गाखोना फैबाय टेस्ट खालामनायनि आं जों दा हेलौ लेडिसआव हाबहैगोन आरोना आब' फुजियाथ' थानाय नङा खोमा बायदिसिना लायनो र' दख'नाफोरा नै मोजां मोजांथार हेलौ लेडिसआव हाबफैदों जों दा ना नोङो हिनजावनो लाङा हो लांखाबाय आंबा ब्लाउस लांनो नागिरदों नै हाबफैनो थ' लोगोफोर जोङो देग्लाय बोसोरनि बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ जोङो गाखोना फैबाय आरोना संक्रान्तियावसो गाखोयोमोन जोंना एसे भुल जाबाय मानो होनना बुंबा जोंहा खामानिबो दं नालाय जोङो बिदिनो एडभान्स फैनानै लाबाय फैगोन बोसोराव जोङो संक्रान्तियाव गाखोसिगोन आरोना दा संक्रान्ति माने मोसौ थुखैनाय समावसो गाखोयो नालाय संक्रान्ति बुजिबाय बैसागोआवनो संक्रान्ति जायोब्रा ओमफ्राय हामफैनो नै हेलौ लेडिसनिफ्राय आब' फुजिनिफ्राय माने ब्लाउस लाबाय जों दा थांनोसै आरोना लोगोफोर मोनाबायबो हरनि 11-12 जाहैसिगोन जोङो गाबोन न'आवबो मोसौ थुखैनांगौ दं नालाय ओंखायनो थाबाय थायासै नैथिं नै पुरा माने लेहुला जाजोब्बाय गासिबो बिराद मेंनाय मोनबाय जोङो आरो नोंथांमोना मानास नेसनेल पार्कनि भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय आरोना थ' बिदिबा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन
बाय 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 गुड नाइट मानासनिखौ नेबाय था हा मानासनिखौ नेबाय था बिराद इन्टारेस्ट जागोन औ दे